जों दा बासा मोनबाय एन्जर जावनाया। नै गोरलै दं। आयै, एन्जर गोरलै दंबाव नै। जोंना फिसा दंबावसैना एन्जरा, फिसा मोनबाय जोंना। होमबालाय बिथिं दङलै एन्जरा। एन्जर फिसा हो। बिथिं दङ एन्जरा, दा खाराखै। ओइ। नै गुदुं गैला नायलाय। नोगोर गिदिर गिदिर। गुदुं गैला गैला। बेजोंनो थांबाय माथाम। ओरै नायबाव ओरै बुन्दासो जागोन सानदों। माब्रै। जा गिदिर गिदिरखा, बख्ल बख्ल। खम जारला। खम जारला न माब्रैल' नोगोर गिदिर गिदिरखाना। बैथिं खुदुं हर। गैला, माब्रैल' गैलालै नै। नै बेल'थारसै। बे बासाजों गैला। फुथेबाय। बासाजों। बासाजों गैला नै। गैला। उमहो, फाग्ला नायफैलाय नोङो। गाब अयथासार गोरासो बेनो। मोनसै एन्जरखौ मोनसै। माब्रैल'बो बैथिं। एन्जर फिसा मोनबाय जों। एन्जर फिसा मोनबाय नै। हर बासाया, हर बासाया। बासाया नै। एन्जर फिसा माब्रै मोनबाय, मोजां मोजांथार। ओमफ्राय नैबाव बासायाव दोनसै। बासायाव दोन, बासायाव। दोनसै। मोनथिबाय, नैबाव मोजां बारग'गोन। एन्जर फिसाखौ ओमफ्राय दा बिमा मोनबा एवजानोसै। दोनसै नैबाव फुथुना आराम दोनसै, नैबाव थाथों। माब्रैल' ओइलाय। बेलाय बबेनि? बेनो बासासो। माब्रैल' एन्जर फिसायाबो। मोनबाय। हनै लुद्रिक लुद्रिकथार। बहाय दंबावो एन्जरा? दंनायाथ' बे दंबावथाय। हनै हनै ओरैजाय। माबा माइजों थायो फाग्ला। खासारबाय माखासे आरो बासा माजिराया। नामा? बेजों नालाय बेयो थागोन। बासानिसो। गैयाना? गैयालै। दैसेल'सोबा मोनसिगोन। बेनो। खासारजोब्बाय माजिराया। साबोग्रो दे। लाय खिथालाय खिथालाय फाग्ला बे हारसिङै। दे माबा थिखो दे। दंबावो। जावनो थिननाया मासे नङालै माजिराखौ। गालांखासैमोन बिसोरो जावला होननानै। जावलासो नांगौ। थायो बे माजिरा थायो, गोरलै गोनांबो माजिरा थायो। गाव बसुदार आरो हरैबो दङ। मासेल' जाबाय बे एन्जरा। थाबावगोन फैगोरासो। हनै हनै। हरै बेलाय। जावस'वाखै। हनै ए, आइले, फाग्ला। हमला पाग्लासो। जावथ'बायसो मोनदां, जावाखैना? बे बिमा थाबावगोनदां बे। गैलालै होननानै थिनाबा थांखाग्रामोन। गैला। बेनिखौ जावदोलाय दाना। ब्रा ब्रा थिनायावनो जावनाय जादों। थाखायो बे गोरलै गोनांबा, आं होनाखै मा माजिराबो थायो होननानै। गैलासोमोन मारै। बायाबो सयथा मोनो गबो। नोंसिना जोंनाव फैजोबबायलै। नंगौ नोंथां। मानो मोनबावबानो फैबायलै। मा हारसिं एफाराब माबायो? मनैथ'। ओ मालाय मोननायाव माब्रै जाबायना? माब्रै नङा। माबा। आयौ माब्रैखौ अन्थाइ। मोजां माबा 12थासिम थायो, बबावबा 8था 9था 12था बिदि थायो। अदांलायबाय बबे खुरै दङमोन रा। बासा दंहैयो। जानो खुनु दं ओथिंसो थांबावबाय नामा माखासे? नांलालै।